हेल' लोगोफोर, खुलुमबाय। नै जोंहा फोथाराव दंफैलायो आरोना, बोराय बुरि, बोराय बुरि, ओमफ्राय नै आइ बाबा, आदै। खामानिखौनो मावा बिसोरो। मटर गायफैनो लादो आङो। गाइसमोन, नायलांदो। ओरैनो। 3 बिगाथाम लादो आरोना, गायनो फैलायबाय जोंहा। नै दा बिराद गायलागासिनो दङ। मावदोंना मावाखैथाय? नायदो नै, बिराद गुवार आरोना। बैखिजाया आदैला खावख्लाबसे लादो आरो, ओमफ्राय खावख्लाबसे आंनि। बैखिजाना आइला खावसे गायगोन, ओमफ्राय नैयो बियो आं गायनाया नैबे आरोना, नोलो हाग्राबारि। बै प्लास्टिक गायनाय र' आं खिथानि, प्लास्टिक माबानायनिफ्राय जोंहानो जागोन आरो। आयाबो गायफादो आरोना। गय दंना गैलानो? साहा लोंदोंमोन आरोना, मेथाइ जादोंमोन। मा मेथाइ बुखो? दहाय साहा लोंनाया खाथियावनिया गारमा खुराव। हाथिवदोसो। नै खोथिया। जायखिया खोथा महाराजा, ओमफ्राय नै मा टाइगार, टाइगार बिराद खिसिम खिसिम गायदो। बैबो टाइगार नामा आयै? नै मा मास्टारसो खोमा, मास्टार इयो। खिसिम खिसिमनि गायदो आरोना जोंहा। मास्टार। ओमफ्राय नै आं जिरायना लादोंमोन। नैबे ए जाबाया नै। जाबायानो दामसिन। खोथिया गायनायानो जाबायानो खोमा। ओइ जाबो जाबा गायदो, मोनसे जाबा गायदोहाय आंबो। थ' नोंथां, थ' गायनोसै। गोदना सालायलांबाय, सिंस्रि साजोबो, गोदना साजोबो। गाबोनबो गायनो हानाय नङा खोमा, बिराद बुरजालै। हाजिरा साब्रै लिंहरदोंमोन, ओमफ्राय हाजिराफोरानो फैगारगारथायासै। गाबोन फुंनिफ्राय गायबा फुङावनो खारबो। फुङावनो मोखांखौ सुहां ओंखारबोगोन। थांखु जानो नागिरदो। थांखु जायो ना मायो नायनो थांखो। 1 लाख हा आदै। नोंसाना 1 लाख मोनो ना मायो मोनो, नायनोसै। 2.5 बिगायावनो माथो आं अखानि 500 500 जों दाम मोननाय समाव 2.5 बिगायावनो माबा मोनखादों। बेसे मोनखादो बाबा, खोथालाय। खेबबा खाजादों ना फार्स्टनिया जोंनिया। मालिक जानायनि सिमां नुनांगौलै जोंहाबो। बोथोर मोजां नांगौलै। बोथोरा मोजां जाना होबायथाय आफा बोराइ बाथौ। आं गायदो देग्लाय, आं गायदो नोलोबारियाव। हाब, नों दिनैसो फैनानै अबेबा दुगा जानायाव। बारबाय। जोंहा गायनायखौ नाय, मोखां गन्थं हाब्रु जाजोब्बाय दहाय ना हमनानै। हाग्रा बारिनि मानसियालाय। मटरखौ माबायदि गायदो नाय, बिदि गायो नांगोला, नांगोल इदि माबानाय आरोना, लारि लारि नै इदि नांगोल बोयो माने सिन। नै बिथाङाबो गायगासिनो दं साथा हमलायनानै। कालार नांजोब्बाय। गरसे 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 लाङो ओरै एकदम स्पिड ओरैखौ ओरै। 1.5 लाखसो मोनसिगोनहाय आं एसे। देहाय दे, नोंनि बुराव बुर मोनबाथ'। आङो फैसा फैनाय खामानिखौसो मावखायोबा थरेना, आङो फैसा फैयि खामानिखौ मावो नामा? तुला राशि ना। पार्बतीखौ मोजां फाननांगौ। फालिनांगोनो पार्बतीखौ। शिब मन्दिराव थांगोन। थोद, आंखौनो पार्बती साननानै ला। बे नोंनाव नांनानै दं नै पार्बतीया। हा? पार्बतीया नांनानै दं नै। नों नायदोंमोन नामा? सिगां जोनोमाव नोङो शिबखौ बिराद फालिदोंमोन नो। ओमफ्राय दा फालियाखैना आङो। ओंखायनोथ' माने पार्बतीया नोंजों बे जोनोमाव माने दंफायोनो आरो। ए नंगोना नंखायलै दिनै मा खोनानांगौ मा खोनादों नोंमारगोनो ए मा बिलाइ? नै इदि गायो आरो आंबो गायदो नै गायस इ ससे गायबाय दे आं आयै। इदि गारलांनांगो आरोना अबेबा गरनै गाहाम हाबो होमबाबो जेबो नङा खनफिनलायाबाबो जायो। इदि गायो गरसे गरसे। माखौ जामोनथाय र'। बै जिगासेयाव माने आंलायनो बिराद शिब फुजियोमोननो पार्बति नांदेरना दंनो बेनिखायनो माने रागा खरिया माने दा पार्बतिया नांदेरना दं नालाय माने पार्बतिनि रुप लादो जाहैदां। अबेबा सोरबा बाबायानो लाय खिथाहरबायनो फुजिनांसिगोन जानाय नंला। ओंखायनो शिबखौ रागा जोङोब्रा आङो फुजियाथ' आं शिब। हेत मोजां फुजिनांसिगोन जानाय नंला। बे बोसोराव आङो मोजां फुजिनानै मोजाङै माने इनकाम हरबाय थाथोंसै आंनो। बेनिखायनो बिराद सानबाबो माने बारा जाफुंनायनि लामायाव फैया आदा सस्रा जायो आंना। मानसियालाय खामाया नङा बुहुद खामायो दै लोगोफोर। ओंखायनोथ' माने आरो बारायनाय फिसा बारायनाय। मोनसे जाहोन थानायखायनो एसे माबा नांनानै दं। एसे गुवार खालामनानै। लोगोफोर मा होनो मथर गायग्रोना लानोसै बिराद हाखौबो लाया नङा बिराद गुरलाब गुथाब लाना लाबाय हालेवहोबायबो बिरादनो। दा ओमफ्राय बिराद गायनांसिगोन माने बेफोरखौ बारगासिनो दं आरो नोंसोरो। बिजामादैजो बिखुनजोदो गायगासिनो दं नै आंबो गायनोसै आरो भिडिअ लाबाय थाबाबो खामानिया थालांगोन। सानबा गुसुं नालाय माला माला थाङो पात्ता मोना लोगोफोर। नै जाना हौवाया खोबजोबखाबायबो दहायनि गायनायखौ खाथ्रालै जाना। नोंथां खोबजोबखाबाय माथो हा खोबजोबखाबाय होनदो। ओमफ्राय इदि खोबनाया मोजां जायो आरोलै मोजां जायो जानोलै। देनजार गायबोबाय जोङो नै हायोलै जोंबो देनजार मोजां ओंखारदों नै। 4था जाबाय आरोना जोङो दा ओंखाम जाखांना थांसै आइमोना माने ओंखाम संनो होखादों। अ दे होना होबाय दे दे धन्यबाद। मै होना होदोनो आदैया। ओइ इयाव मोसौआ नोंसानि नामा इयो? नोंथां होदो होदो खोबलाबाय। ओइ नै खेबदों थांनो खेब खोबनो खेबना ओमफ्राय बिराद दंबावोसो गाबोन फुंनिफ्राय माबायाबा हानाय नङा एख'। होना हो बाराबा नोङो इखो थां होनाय थां मेंबाय बिसोरा इबो गावसानिखौ होनानै होनो थिनदां नै ना आदै होना होयोनो मेंबाय बिसोरा दहायनिफ्राय मावै मावैनो बियावफोरखौबो एसे माबानांगोन ना सहाय होनांगोन ना। ओइ गेजेराव फैदोंबाव होद मानसिखौ गिदो गोजाजा गान माबा एसे पिंक कालार लार गाननायखाय दा समायदो दा हालेवग्राग्रा हालेवख्रुबग्रा बायदि नुबायलै दासो हालेवख्रुबग्रा बायदि नुबाय दासो। है इखौ खेबनै खेबथाम हाबबाय थाना सं अ आन्थोर दंबावो। बाबाया नैयाव बेसर माबादो आरोना जावग्लिना होदों ओंखायनो बेसर फोबाय दाख्लै बाबा लाफैदों मालाय जानि बाबाया आरो। लोगोफोर दिनै जोब्बाय आरोना एकदम जेने तेने फोजोबनो हाबाय। ओमफ्राय जोङो दायो माने ओंखाम जानानै थांसै आरोना। जोब्बायना नोंथां थ' नै नायदो जोब्बाय आरोना। अबाव थांनोब्रा? नै। हा? बबाव थांनो? न'आव थांसै आरो। थौरो। ना थाबाय थागोन नोङो? बेफोरखौ खोजोबबाय आरोना, एकदम हाग्रा गोजा आरो नोलो नै बिदि नोलोखौनो दानफायनानै ट्रेक्टर हालेवनानै बिदि खालामजोब्बाय। माने ओइनिफ्राय गायबोदों ओइ माबा माने गायखोन्दा पेकेटआ इ थुनायनिफ्राय ओरै गायबो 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 दिनै फिनिस खालामबाय आरोना। नै इसिम हाजिराफोरबो लिंदोंमोन, ओमफ्राय हाजिराफोरा माने गावसोरनाबो गायनो जादोंनो, ओंखायनो फैदियासै। थ' गाइस, आं बेसिमावनो दोनथ'नोसै भिडिअखौ। Bye bye.